गाइस, वेलकम बैक टू आवर चैनल। आप देख सकते हो बोडोलैंड यूनिवर्सिटी में सेकेंड यूथ फेस्टिवल हो रहा है और चलो हम देखते हैं और एंजॉय। कल्चर रेलियाव थांनो खादों जों बर' दा जों पियर बर' सिख्लाफोर जोङो सुद्ध बर'। आंनि बे गारियाव मैया जों गाखोदोंब्रा जा नै जोंहा गारि फैबाय दं, नै जागायमोन दङ, बिराद मोजां मोजां आगायमोन दङ, गासिबो जिरायनानै दङ गासिबो। जों दा थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै गासिबो आसा खालामनो हाबाय जोङो। थांबाय थानोसै, नोंथांमोननो जोङो गासिखौबो एसे एसे खोन्थानाय जागोन आरोना। नोंथांमोना नायलांदो, मोजां मोनोबा नै गासैबो फैबाय दं। नालाय आंनो बहुत बेंगलिफोरजों मोसाफालाबायसैनो। बेनिफ्राय जोंहा नै रंगिना बायदेवा साथायाव फट' लानो थांनो नागिरदों। बैयावसो उल्था साथा नायबाय थाबानो जाबाय। एसे लांगोन जोंहा जोबबाथाय। र' नै बेनो साथाया। र' एसे ओरैजाय आयौ ना सारगासिनो मालाय हनै। Bodoland उनावसो दां माइनाव बरायनाय। आयै सेन्देल गानाखै अन्थाव बाथाव। सेन्देलल' गाननो मोना दा। आयै जि गुदुं। नाया सोलोंसालाय। नाया होलांदो। नाया होलांदो। लावजों जानो। लावजों जानायसै। वाइनसो बायसनो वाइन। दोनबोला र'। बेखौ होनसै। प्रॉब्लम नहीं होगा। हेलो गाइस, मुझे भी बुला लेते हैं। अच्छा, क्या बोलेगा और? ब्लॉग बनेगा, तुम बोल दो प्रिया। इधर का इंजन फटाफट आता है। क्या बोलूं? हेलो गाइस, वेलकम बैक टू ब्रीबाइस चैनल। आगे का तू बोल। आगे का ये बोल। दे नहीं apa kabar guys, apa kabar? हो गया, अब नहीं लगा वीडियो? ठीक है फिर। चला जाएगा। हे गाइस, देख सकते हो हम यूथ फेस्टिवल का खाना खा रहे हैं। खा नहीं रहे, हम ठूस रहे हैं यहाँ पे। मुझे दिखेगा उसका वीडियो। मीठा कम करके खा। देख इधर, हर्ष कम करके खा, मोटू हो रहा है। वो क्या है प्लेट में फिर? नकरास स्माइल विशो। विशो तो कंपलसरी है इस वीडियो में। जूम करके विशो स्माइल। ट्रेन में चल रहा है। दे गाइस, अब हम काम धाम करके रूम पे जा रहे हैं। देख सकते हो हम कितना ज़्यादा थक चुके हैं, हमारे चेहरे से ही पता चल रहा है। होगा हाँ,